जापान हादरनि सांसुदारि आरो फालांगि बिफाननि मोनसे थान्दै हान्जाया मैया आसामाव दावबायफैयो। जापाननि थान्दै हान्जाखौ बरायनाय हाबाफारियाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया जापाननि रावजों बिबुंथि लाखिनाय आरो बर' सिख्लाफोरनि जापाननि देंखोजों मोसानानै दिन्थिनाया बयखौबो गोजोनग्लाय होनो हायो। 私たちにとって日本の衆議院議長様との皆様を朝にお迎えできることは誇りであり喜びでございます。ひらひらと雫ひとつ水面にはじけ飛んだとさ思いはせ आसाम दावबायनो फैनाय बे सा 57 थान्दै हान्जाखौ गुवाहाटीनि एलजिबि मुलुगनां बिरगाथिङा गाथोनाव बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा बरायदोंमोन। मख'जाथावदि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बावैसो सान सिगां जापाननि टकिय'आव दावबायहैनाय समाव आसामसिम बिथांमोनखौ हांख्रायबोदोंमोन। बे थान्दै हान्जा दावबायफैनाया आसाम आरो जापान हादरनि गेजेराव रांखान्थियारि, दारिमिनारि आरो समाज हारिमुआरि बिथिङाव सोमोन्दोआ जौगाखांनायाव मदद होगोन। जापान सांसदनि बुंथिगिरि नुकाजा फुकुशीनि दैदेननायाव फैनाय बे थान्दै हान्जाखौ मोनाबिलियाव आसाम आयेन आफादनि जथुमसालियाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों बरायनाय जादोंमोन। बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि दैदेननायाव बानजायनाय बे मेहेरगोनां हाबाफारियाव आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य, आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आसामनि गुबुन गुबुन मन्थ्रि आरो एमएलए, आसामनि गाहाय नेहाथारिखौ लाफानानै गोबां गोजौ थाखोनि मावख'गिरि, दैदेनगिरि, गुबुन गुबुन मुलुगसोलोंसालिनि लेङाइ-गिसिया आसामनि गुबुन गुबुन दारिमिनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। जापान हादरनि थान्दैफोरखौ बराय जथुमाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरिया जापाननि रावजों बिबुंथि लाखिनानै नुजाथिनाय गासै थान्दैफोरखौ रंजाखांहोयो। बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि जापाननि रावजों बिबुंथि लाखिनायाव जापाननि बुंथिगिरिया जोबोद गोजोननाय फोरमायनानै बाख्नायो। 評価されています。この機会を借り感謝を表します。アサム中の地には晩ご飯を提供していただき、その後に文化プログラムもあります。本日のプログラムを適用してこちらアサム中の中小にも心から感謝持ち上げます。ぜひ晩ご飯を召し上げるその後の文化プログラムもお楽しみいただきますと幸いです。もう一度朝見へこそ素晴らせていただいてなりますようにありがとうございます。Thank you. Thank you, sir. May I now request Honorable Governor of Assam, Shri Lakshman Prasad Acharya, to kindly address this August gathering.ひらひらと雫ひとつ水面にはじけ飛んだとさ思いはせ運びたまるあの人のもとへと世のささやきに溺れうれし夢に酔い一人今宵も
That was indeed a beautiful. क'क्राझारनि बर' लाइमोन सिख्लाफोरनि सिख्रि सिख्ला हानजाया जापानी देंखोजों मोसानाय दिन्थिफुंनाया बयनिबो गोसोखौ मुजिहाबहोनो हायो। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि बेबादि मेहेरगोनां हाबाफारि खुंनायखौ नुजाथिनाय बयबो बाख्नायदों।